गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। गिबि खौराङाव दङ आसाम राइफलनि केम्पआव आलफा उदां आरो एनएसएनआ गाग्लोबदों। 15 आगस्ट हादरनि उदांस्रि साननि सिगां सोरखारजों होबथाना दोनजानाय उदखारि आफाद आलफा उदां आरो एनएसएनआ आसाम राइफलनि केम्पआव गाग्लोबदों। मैया फुंबिलियाव अरुणाचल प्रदेशनि पारन म्यानमारसिम जादों आसाम राइफलनि केम्पआव उदखारि गाग्लोबनाय जाथाया। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला पारन म्यानमारसिमनायाव थानाय फांसुफोसायाव गोदानै बानायनाय आसाम राइफलनि थावनियाव आलफा उदां आरो एनएसएनआ फुंनि 4 रिंगायाव जथाय गाग्लोबदों। बे गाग्लोबनाय जाथायनि सायाव आसाम राइफलाबो फोरमायदों। आसाम राइफलनि बिथिंनिफ्राय फोसावनाय बायदिब्ला उदखारनि गाग्लोबनायाव आसाम राइफलनि सासे जिसुआ जखम जादों आरो बेनि अनगायै जेबो खहा जायाखै। ओरैहाय बे खौरांखौ सुनाय समहालागै आलफा उदां आरो एनएसएनआ आसाम राइफलनि केम्पआव गाग्लोबनाय जाथायनि बिबान रुजुनाखै आरो सिमान लायाखै। रोजा रोजा बिलाथि जौ बथलनि सायाव एक्साइज बिफाननि रलार। कार्बि आंलं जिल्लानि बकाजानाव बिलाथि जौ बथलनि सायाव एक्साइज बिफाना रलार सालायदों। मिथिनो हानाय बायदिब्ला कार्बि आंलं जिल्लानि बकाजान कटकटियाव एक्साइज बिफाना बोखांनो हानाय रोजा रोजा बिलाथि जौ बथलफोरखौ रायजो राजाफोरनि सिगाङाव रलार सालायना सिफायबाय आरो फोजोबस्रांबाय। पुलिसा जब्द खालामनो हानाय बिलाथि जौफोरखौ फोजोबस्रांनाय हाबाफारियाव कार्बि आंलं अथ'न'मास काउन्सिलनि चिफ तुलिराम रंहां, कार्बि आंलंनि जिल्ला बेंगिरि एसपि आरो कार्बि आंलं अथ'न'मास काउन्सिलनि गुबुन गुबुन बिफाननि मावफुं सोद्रोमाफोर आरो गोजौ थाखोनि सोरखारि मावख'गिरिफ्रा बाहागो लायो। बिनि बागै कार्बि आंलं जिल्ला एक्साइज बिफाना सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला कटकटियाव कार्बि आंलं जिल्ला एक्साइज बिफाना मैया 20,000 लिटार बिलाथि जौखौ फोजोबस्रांदों। बबेखानि एक्साइज बिफाना फोजोबस्रांनाय बिलाथि जौनि बेसेना खमैबो 58 लाख रां जागोन होननानैबो सुलुङाव फोरमायदों। रिपर्ट बायदिब्ला बे बिलाथि जौफोरखौ गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन जायगायाव अपारेसन खालामना कार्बि आंलं पुलिसा हमनो हादोंमोन। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'आव उन्दै गथ'साफोरनि गोग्गो जाग्रा आदार राननाय आरो सांग्रांथि हाबाफारि बानजायदों। वुमेन एन्ड चाइल्ड डेभेलपमेन्ट डिपार्टमेन्ट, क'क्राझार आसाम आरो क'क्राझार जिल्ला खुंथाय जुथाइ बानजायनायाव मैया क'क्राझार जिल्ला बेंगिरिनि मावख'आव उन्दै उन्दै गथ'फोरखौ माबायदि मोजां हेल्दी आदार जाहोनांगौ बिनि सायाव आइजोफोरखौ लाना सांग्रांथि हाबाफारि लादों आरो गथ'साफोरनो हेल्दी जाग्रा आदार राननानै होदों। हाबाफारियाव क'क्राझार जिल्ला बेंगिरि बर्नाली देखा बिथांजों लोगोसे एमएलए लरेन्स इस्लारि, जिरन बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लायो। ब्रैथि खोलोबनि आलदा रायजो बडलेण्ड सोमावसारनायखौ बन्सआ जागायबाय। मैया दिल्ली प्रेस क्लाब अफ इन्डियायाव बन्सआ खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे खौरांगिरि मेलाव बारग' एमपि सानसिमा खुंगुर बैसुमतारी, बन्सनि आफादगिरि बनजित मन्जिल बसुमतारी आरो दिनानाथ बसुमतारीया बाहागो लायो। खौरां मेलनि गेजेरजों बिथांमोना बर' माहारिनि थाखाय जि मोन्थाय दं बेखौ जेरैखिजाया सरकारनिफ्राय सोमावसारना बिख'ना लागोन होनना बुंथियो। दानिया फैदो जोबथा खौराङाव। रायजो सभानि बिदाय सानाव एम भेंकाया नायडुनि मेगननिफ्राय बोहैदों मोदै। गोबाव सम खोला भारतनिफ्राय बिजेपि हान्जानि गोख्रों दैदेनगिरि जाबोनाय आरो आथिखालाव हादरनि लेङाइ हादरगिरि महरै रायजो सभानि मासिगिरि बिबानखौ आजावबोनाय एम भेंकाया नायडुआ समबारखालि रायजो सभानि जोबथा मासियाव जिरायनानै बिदाय लानाय हाबाफारियाव दुखुनि मोदै हुगारदों। जानो हागौ नायडुनि थाखाय बेयो जोबथा राजनितिकनि आगान। बेवहायनो थुंगेनो हासिगौ एम भेंकाया नायडुनि राजनितिक लामायाव आगान सुरनाय एबा थाबायबोनाया। गावनि बिदाय सानाव रायजो सभानि आम आदमी पार्टीनि एमपि राघव चड्ढा, तृणमूल कंग्रेसनि एमपि डेरेक अब्रायन आरो राष्ट्रीय जनता दलनि एमपि मनज चामीमोनजों गोबाख्रबनानै नायडुनि मेगननिफ्राय दुंब्रुद मोदै बोहैबोदोंमोन। मख'नो गोनांदि 10 आगस्ट बुधबारखालि दिनै नायडुनि समा जोबहैगोन आरो 11 आगस्टआव गोदान लेङाइ हादरगिरि जगदीप धनखरआ रायजो सभानि मासिगिरि बिबानखौ आजावगोन। रादाबा एसेनोसै लोगोफोर। रादाबखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोजोननाय आरो साबायखर बावबाय। गोजोन्थों।